गोबाव बोसोर जाबोबाय आरो बेजोंनो जोंनि बर' फरायसाफ्रा बर' बिजोंजों फरायबोबाय बेखिनि समावहाय जोंनि बर' राव थुनलाइया जोबोद जौगाबोबाय नाथाय दिनै आसाम सरकारा बर' बिजोङावहाय इंलिस बिगियानखौ आरो सानखान्थिखौ इंलिस मिडियामाव इंलिसनि रावजों साफायनाय जादों दा बेबादियाव जों नुनो मोनो जोंहा मोन्दांथि दङ दा बेबादि गथ'फोरखौ माने होनायावहाय माने गथ'फ्रा गोबां खस्थ' मोनगोन आरोखि बिथांमोनहा खस्थ' मोनगोन आरो बिथांमोनहा सोलोंनायावहाय उन जानानै थांगोन बेखौ जों नोजोर होदों आरोखि जिहेथु गथ'फ्रा उन्दै समनिफ्रायनो बर' बिजों फरायबोबाय ओमफ्राय थाखो 2आवसो हथात इंलिस लाफैनायावहाय माने गथ'फ्रा माने गोबां खस्थ' मोनगोन आरो बुजिस'नो हानाय नङा आरो सोलोंनायावहाय उन जानानै बेखौ जों नोजोर होदों आरोखि बेयो जोबोद गाज्रि जाहैगोन माने जों गोदोनिफ्रायनो बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय जों खौसेनो नाजादों आरो नाजाबोबाय थादों आरो बेखिनियावहाय जुदि बिटिआर सरकार बा आसाम सरकारा इंलिस रावखौ नारसिनथानानै बा सरसेमथानानै जुदि फोरोङोब्ला इयुनावहाय बर' रावा माने जेंनाया गोग्लैगोन आं बेखौ नोजोर होदों आरोखि उसुबिदायासो जागोन सार मानो होनोबा गोबां फोरोंगिरिफ्रानो पियरलि बर' मिडियामजों फैनाय ओमफ्राय बेबायदि खिनियावहाय जुदि हथात बर' इंलिस मिडियामाव फोरोंनांगौबा फोरोंगिरिया माने बांद्राय हास'ना होनाय नङा आरो गावनि निजे हायाब्ला फरायसाफोरनि माबायदि गियान होगोन बाव माने सन्देह थागोन आरोखि दा बेखायनो आंनि लुबैनायावहाय जोंनि गासैबो आफादफ्रा बेखौ माने हेंथा होनांगौ आरो लोगोसे जोंनि बर' बिजोंजोंनो साफाय होफिननानै बर' बिजोंखौ लानायनि बेबस्था लानांगौ होननानै आं खावलायहरनो लुबैदों आरोखि आङो आंनि मुङा रनजन ब्रह्म आरो बे मैनागुरि एम इ स्कुलनिनो हेडमास्टार जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।